सिगाङावनो नैबे आंनि इउट्युब चेनेलजों रायजो राजा बयखौबो खुलुमहरग्रोनाय जाहैबाय। दिनैहाय जोङो माने दिनै देवबार आरोना, जों गिर्जायाव फैदोंमोन दिनैहाय। जोंनि मण्डलिया जाहैबाय माने नुलुबारि आरोना, NLC चार्च। दायो जोंनि गिर्जाया गबाय, जों गिर्जा गनानै न'आव थांसिगोन आरोना। जोंहा गिर्जा गबाय नै। जोंहा गिर्जायाव बिदिनो बारा बुरजा मानसि जाया आरोना, गासै 22 घरसो दङ आरोना टटेल। स' नोंथांमोनहा नायलांदो आरो अननानै भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै होदो, अननानै लाइक थुनानै होदो। आंनि इउट्युब चेनेलखौ नायगिरि नोंथांमोन, मानोना जोङो दा गिर्जा गनानै थाबायगासिनो आरोना। दा नोंथांमोना नायलांबाय थादो। मानोना जोंहा नैबे लामाया बिराद जारला, जोंहा दा मेसेङावलाय मोजां आरोना, दै जिं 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 थाबायजायोनो। बिराद हाग्रा दङ, माने थुरिबारि बिदिनो नाना रोखोम। बिदिनो दैज्लाङावथ' माबा लेवार दाउखा बिदिनो नाना रोखोम जायो आरोना। जोंहा नैबेयाव गिथावथाव मोनायावबो माने सोरबा न'खर गिर्जा लिङोबा माने फैनोबो जारलाथार, बिराद जारला। आरो दैज्लाङावथ' बिराद दै लोमो, नैबेहाय गासिबो दैया उसिजोबो आरोना। दा स' नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ नायनानै अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना, अननानै लाइक खालाम। जोंहा नै दालाङा बेनो। माने जोंहा बिराद खस्थ' आरोना, जों सुदेमपुरनिफ्राय नोलोबारियाव जोङो बे दैखौ बारनांगौ। दैया बिराद गिदिर जायो। दा जोंहा बैयाहाय न' दंमोन, माने न'खरब्रैसो दंमोन आरोना। गासिबो दा बे दैया होखारहरजोबनाय जाहैबाय। जोंनाबो खारलांनानै दस्रायावसो थाहैनांबाय, माने हा खर'आहाय। नैबे बालाबारिजों बिराद दै गिदिर देरो। जों लागोआ खावसे लोमजोबखायो दा नैबे दैयानो नै। माने दैज्लांबाथाय जोङो एखमबा गिर्जाखौ बन्द' खालामनांगौ जानानै फैयो। इसोरासो मोनथिसिगौ आरोना। दा जोंनि बेबायदि खस्थ' मावनाय गासैबो इसोरा हेफाजाब होथोंसै। माने इसोराबो मोनथिखायो जोंखौ, जेन'बा जोंनि एसे एनै जानाय माने खस्थ'फोरखौ आरोना। दा स' नोंथांमोना नायलांबाय थादो। नैबे माने जों दा सुदेमपुराव फैबाय आरोना, नै दालां बारबोनानै नोलोबारियाव हाबहैयोमोन नालाय जों। माने लोगोफोर जोङो दा गिर्जायाव थांनानै फैबाय आरो ओंखाम जाफैबाय आरो। जों दहाय माने ओंखाम जालाङाखैमोन नालाय गिर्जायाव थांनायाव। ओमफ्राय जों दा गिर्जानिफ्राय फैनानै ओंखाम जानो नागिरबाय। जोंना ओंख्रिया बेदरजों मैथाजों, नै जोंना फिसाजोआ सानैबो नै माने गिर्जा गनानै जों जाफैबाय आरो सि गानस्लायनानै। आं सि गानखायाखै। ओमफ्राय जोंना नै जेबोला आंनि जिउआ सोलेरजों गुबुन जागोन, बे समायना सोलेरा